Ê, Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायहरलायबाय आरोना। ओमफ्राय नै जोङो बेजों दिंखिया नागिरफैलायबाय आरोना। दिंखिया नागिरफैलायबाय नै मा होनो सानाबो हाबलांलायबाय। बे लामा थाबायनानै माने मेंबोखायो ओमफ्राय सानानो नुहुरला हाबबोथारबाय। मानसिफ्राबो मोसौ लांफैजोब्बाय नै। ओमफ्राय न'आव थांगौ माने खोमसि जाहैलायसिगोन आरोना जि गोजानावसो। ओमफ्राय बेखिनिखौनो मोनबोबाय आरोना नै बेखिनिखौनो ओमफ्राय लाबोबाय आरो मा होनो एसे थाब थाबायलांनांसिगोन नङाबा मोनासिगोन ना। ओमफ्राय दा बेखौ सायहैबावनांगौ संबावनांगौ मेरला खामानि दंबावो ना। ओंखायनो एसे थाब थाबायलांसै। ओमफ्राय लोगोफोर आंना 1K साबसक्राइबार जानो थांगासिनो आरोना। एसे नांबावगौ अननानै जाय साबसक्राइब खालामनानै होआखै खालामनानै होदो। बे मोनसे भिडिअजोंनो 1K साबसक्राइबार खालामनानै होदो ना अननानै प्लिज। नै जोंहा दिंखिया खाफैदों आरोना। लामा दिंखिया नागिरफैदों। दिंखिया खाग्राया नै दिंखिया भाजा जानो नागिरफैदों आरोना जोंहा लोगोफोर। हाग्रायाव गाबबो जानो गिलायलाङो आंहा। ओमफ्राय नै दिंखियाखौ मोनबोबाय आरोना जोङो। अबाव थांनो नोंसोरो? अबाव थांनो? साइकेल गोदान नामा? लामायाव गथ'फोर लोगो मोनदों आरोना। दिंखिया ओंख्रि सोर मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। एसे गोबाव जाबायमोन आरोना आं भिडिअ लाबोयैया। ओमफ्राय दिनै लाबोलायबाय। ओमफ्रायो 1K साबसक्राइबारखौ खालामनानै होदो। थाबायलांनांसिगोन आरोना मोनाथारबाय नालाय। लामायाबो हाखरैनो लामायाबो। अयथासार स्पिड थाबायखाबाय माने न'खौसो माला मोनहैगोन जाथारबाय आरोना। बेनो आरोना जों गामिया। जोंहा दिनै ओमफ्राय दाउ जानो नागिरदों नालाय ओंखायनो दाउखौ नै मा होनोमोनलाय सावनो नागिरदों आरोना। फैयाखै खोमा। दिंखिया भाजा एवबाय आरो आङो दिंखिया गुन्दैखौ खानानै बेखौहाय आं दा भाजा संगासिनो आरो। ओमफ्राय आं दा दाउखौ सिगां एवनानै लाग्रोबाय आरो ओमफ्रायो माजों संनाय जायो संनोसै। ओमफ्राय दा ओंखाम जाबाय आरोना ओंख्रियाबो जाबाय नालाय। ओमफ्राय नै ओंख्रिया आलुजों दाउसो आरो। ओंख्रियानो जोंना